खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 10 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसो थोनायखौ बुंनानै लानो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गाहाम सान। बृष राशि दाय मावनानै हमजानो हागौ, नखराव जेंनाजों भुगिनांनो गोनां जागोन, सांग्राङै सोलिनाया गाहाम। मिथुन राशि अहंकार गोसोनि थाखाय सहायनो गोनां जागोन, दाय मावनानै गाब्र'नो हागौ, लाजि फोनांजागोन। कर्कट राशि आनजादाव मोजां फिथाइ मोनगोन, नखराव सुखु गोजोननि थासारि सोमजिगोन, रंजा बाजाजों सान बारहोनो हागोन। सिंह राशि नांलाय खमलायजों असान्ति जासोगोन, जेंनाजों जाब्रबथाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। कन्या राशि मोजां खामानि आखायाव फैगोन, गावखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिना लानो हागोन, रांखान्थियाव जौगागोन। तुला राशि गाज्रि सम, गोदाव सोराव मोनगोन, गोसोआव बायदिसिना साननाय सोमजिगोन। वृश्चिक राशि रांखावरि मोनफुंगोन, हान्थिनाय लामायाव जाफुंसार जागोन, गोसो होनानै मावोब्ला फालांगियाव दावगानो हागोन। धनु राशि फुजा फाथजों समा बारलांगोन, नखराव गोजोन जागोन, साना गोजोनैनो बारलांगोन। मकर राशि गोसोआ गाज्रि जागोन, बयजोंबो सोंखार जानो हागौ, जेंनाजों भुगिनो गोनां जागोन। कुम्भ राशि बेरामजों देहाया लोरबां जालांगोन, जानो लोंनो हायैजों देहाया नाख्रेब जानो हागौ, गोसोआ बायग्लिगोन। मीन राशि लुबैनायफोरा जाफुंगोन, गोसोआ गोजोन मोनगोन, गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।